आङो नोंथांमोनाव सोंनो नागिरदों नोंथांमोना रायजो हिसाबै नोंथांमोना दि साफा साफा पाब्लिक हिसाबै सिगांनि समाव माबा मोनसे खामला हाजिरा मावनानै मोन्दों होननानै बुंदोंमोन दा दानि जेनाखि सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारनि सायावहाय दिनै साख्रि बाख्रिखौथ' दोनथ' नोंसोरथ' जेन'बा खामला मावनानै जाग्रा दिनै खामला हाजिरा नोंसोर मावनानै मा रोखोम सोलिनो हादों आं नोंथांमोनाव बेसेबां डेभेलप जादों बेखौसो आं नोंसोरनाव सोंथि खालामनो नागिरदों थारमाने डेभेलपा जाहैबाय मा जोंनियाव डेभेलपा मा नुखो सिगां हाग्रामानि समाव हाग्रामा सारनि समाव आरो जेनेबा 17 बोसोर बा जाय हक जोङो नुबाय थाबाय जोङो खामानि मावनो मोन्दों अबेबा लामा अबेबा माबा मोनसे दालां बानायनाय बेयाव जों हाजिरा खामला मावनो मोन्दों आरो एभेलेबेल जेनेबा बे दस्रा बे नङाबाबो दस्रा जों बिनि आन्दाराव दस्रा माबायाव जों खामानि मावनो मोन्दों एभेलेबेल एसेबाबो थाइसेबाबो जोंहा न'खराव संसार सोलिदोंना थाइसे थाइनै मोननानैबाबो दानि बेलायाव दानि सरखारनि बेलायाव नायनानै नुबाय मा जों जेबो जिर' जेबो खामानियानो माने जोंनाव जेबो इंगेज जाया खामानियावबो जोंहा जेबो माबा गैया जों न'खरखौ बोरै सोलिनांगौ बिदिबा सोरबा सासे कन्ट्रेक्टारा जुदि खामानि माबा मोनसे लाना फैयोबासो जों खामानि बिनि आन्दाराव जों खामानि मावनो मोनगोन ना नङा दा बिनि जुनैनोथ' जोङो दा दुखु मोननाय फैदों जोंनि रायजो राजा बे दस्रा मानसि जों खामला हाजिरा मावनानै जाग्रा मानसि दैलिक जेनेबा न'आव जोङो जेनेबा 400 बा 500 जेनेबा हाजिरानो मावबाय जुदि बाहाय जोङो जुदि 400 500 जों माबा मोनसे माइरं जेनेबा 400 500 दान्दायाव फैनानै जुदि जोङो खामानिखौ मावबाय जुदि जोङो हिनजावफोरजों बा माबा मोनसे न'खरनि समस्याजों जोंहा माबाया फेमिलिया जा बुरजा बेनि हिसाबै दा जोङो बे फैसाजों जेनेबा जोङो ना जानो लुबैगोन बेदर जानो लुबैगोन खोथा जों 400आनो मावबाय बा 500आनो मावबाय हाजिराखौ ओमफ्राय बाहाय नोङो खोथा जों 100 थाखा 200 थाखानि जों बेदरबो जानो लुगैबाय एखमबा फेमिलि बुरजा जोंनावथ' सोलिया जाया दा ओरै फारसेजों थाव नांगौनो फानलु नांगौनो माबा नांगौनो दा जोंनाव खामानियानो जेबो जाया दानि गोदान सरकाराव नुनायाव आरो आदसा नोंसिनिदि बुंबाय थादोंमोन बै समाव मानाव गेदेर प्रमद बर' साराहाय जेरैबायदि होनबाय थादोंमोन माने साख्रि होगोन न'खराव साफा साख्रि होगोन होनना बुंदोंमोन दा बेनि बेलायाव न'खरसेयाव साबेसे साख्रि मोनखो नोंथाङा माबा मोनसे बुंबाय बायनो हागोन नामा मिन्थिनाय हिसाबै जोंनि जायगायावथ' दा साख्रि होनाय रावबो सासेबो मोनाखै बिसमुरि ओनसोलाव दा न' फैबाबो नोंहा मोनखांबाय होननानै थगायो हरा दालां दं गंनै बेखौ बानायना होआखै नायफैयाबो प्रमद सारा बा रलेन्स सारा दा जोंनि लामाखौ बानायना फै जों होगोन बहरखौ रायजोयैनो गाजा गोमजायैनो दा दिनैसिम गैया नायफैया दादि बुंबाय थादों बै जेन'बा जोंना मा नाम होनोमोनलाय बे अशक गयारि सारा जायफोरा गरिब गुन्द्रा बिसोरनो हेफाजाब होबाय थादों होननानै बुंबाय थादोंमोन दा बेयावहाय नोंथांमोननि गामियाव सोरनोबा गरिब गुन्द्राफोरनो सोरनोबा सहाय होफैबाय नामा होफैयाखै बे नङा नंखाय फल्स थगायनाय होमबा नोंसोर दानि समावहाय एबार बिटिसि इलेक्सननि उनावहाय सोरखौ सरकार फैजानायखौ लुगैगोन जोंना बे नांगालानो मोजां हाग्रामा सारानो आरो नङाबा इपिपि बेखौनो जोङो मोजां मोनो नोंसोरथ' रायजो हिसाबै नोंसोरसो सायख'गोन मानो होनना बुंबा नोंथांमोनादि दिनै साफा भटार्स हिसाबै सोरनो भट थुनांगौ सोरनो भट थुनाङा निस्सय नोंथांमोना मिथिगोन आङो नोंथांमोनखौ बुंलांनाय नङा उमुगाव भट थु अबेबा ट्रेक्टराव थु अबेबा नांगालाव थु होननानै दा नोंथांमोनहासो दिनै डिसिसनखौ नोंथांमोनासो लागोन दा बे हिसाबै आं नोंथांमोननाव एसे सोंनाय जाबाय आरो नोंथांमोना क्लियारलि बिकिसनखौ एसे फोरमायलांदो माने जोंनाव नैबे सैद'आव बिसमुरि सैद'आव बाहाय लामा दं माखासे हाखर हाला दालां गंनै दं ओरै लोक्षि मन्दिरजोंबो मोनसे डाइरेक्ट हालामाजों हाबहैनाय बिनिबो लामाया मोजां नङा दालां मोनसेबो मोजां नङा औवा हेबजोबनाय दा जों थाबायनो गारि घरा मोना गुना हस्पिटालाव लांनांगौबा बिराद दिगदार आरो दा समस्या बे थाबायनो हायैखौ जोङो बोरै लांनो सानसेनानै बेफोरबायदि आरो दा प्रमद सारमोनहा बेखौ नायफैनांगौमोन रलेन्स सारमोनहा नायफैनांगौमोन दिनै गभर्नमेन्ट जानानै नायफैयाखै गोदो नायोमोन हाग्रामा सारा दिनै हाग्रामा सरखार बायबाय
प्रमद बर' सरखार जाबाय गैया लांदां गासिबो जिर' दा जोंनो नाङा बे सरखारखौ जोंनो नांगौ गोदान बा आवगायनि थांखानाय गोजाम नांगालनि सावगारियावनो जों भटखौ होनानै देरहासार खालामगोन। आदसा होमबा आं मोनसे सोंथि खालामबावनि लास्ट जोबनायावहाय नोंथांमोना भटखौ सोरनो होमारगोन? बे नांगालाव जोङो नांगालावनो होगोन भटखौ। नांगालाव होबाय सोरनो होगोन? होमबा नोंथांमोनहा दानि जेनाखि परिबेसखौ लानानै ओइबार फैफिनजानायखौ मा पार्टिखौ लुगैदों सरकारावहाय? जिखुनु जाया इपिपि बा बिपिएफ पार्टिखौ जोंनो नांगौ डाइरेक्ट कास्टा गोदान रुलिं माने जोंबो माने बुंनो हानाय बा बिदिनो जोंबो फुट थांनानै बुंनो हानाय जेनेबा रायज्लायनो हानाय बुजा बुजि खोथाखौ मा प्रब्लेम जादों मा प्रब्लेम जायाखै जोंनो बेखौ आरो नांगौ आरो माने जाय हक जायखि सरकार फैया मानो गोदानानो जा गोजामानो जा जाय हक मोनसे खोथाखौ जों लुगैयो आरो माने जोंनि जायगानि डेभेलपखौ जोंनो नांगौ जोंहा मानो होनबा थांनाय फैनाय लामायाव बिराद उसुबिदा बायसान्स जुदि नोंनि न'खरनि मानसियानो जागोन आंनि न'खरनि मानसियानो जागोन लोमजागोन साजागोन बे टाइमाव जोंहा मोनसे दालां मोजां गैया लामा मोजां गैया बे लामा दालां आरो जोंनि माखासे जोंहा दा बुंनानै थाङोबा माने आंनिल' नङा बयनिबो थाखाय मोजां नांगौ आरो बेखौ बेनि थाखाय जोङो जेनेबा खोथा सोरबा हाग्रामा सरकारानो फैथों बा इउपिपि सरकारानो फैथों माने गोदान माबाखौ नांगौ बे दानि सोलिबाय थानाय इउपिपि सरकारनि माबाखौ जोंनो नाङा। रायजो राजा हिसाबैसो दिनै बाथ्राखौ बुंदों रायजोआनो राजा राजायानो रायजो नङा होमबा? दा बेनि सायाव माबाफोर फोरमायबावनांगौ दङ नामा?